ब्लाइ ब्लाइखे दुखुनि खबर ताइ जों कन्डेम खालामनानै गलायो ताङै गांगायनो रक साइमानो बीजेपी रकनि जे सामुं बीजेपी रकनि जे चायवान सुकमुं थानाय इलेक्शननि कैम्पेन टाइमनि सिमी एरें एरें हायनो तमंग चामंगनो सिनि बरक रकनो केस रुवै एफआईआर खालायै तमंग चामंग सिनि बरक रकनो एटाक खायै अबा हायके एमनकि सिनि बरक रकनो तमंग चामंग एरें एरें सिनि पार्टीनि भोट ऑफिस रक सबायमानि रक नरक नुखा इलेक्शन टाइम अब ताबो पोस्ट इलेक्शननि परेबो ताम नुकजाउखा पोस्ट इलेक्शननि परेबो अबा हायनो नुकजाउखा जे तमंग चामंग एरें एरें पुलिस प्रशासन प्रयोग खायै पुलिस प्रशासननि लगिव थाङै बीजेपीनि किसु जे गुन्डा बाहिनी रक सिनि बर रकनो अटैक खाइ तंगमानि सिनि बर रकनि ऊपर केस खाइ तंगमानि कयेक दिन सिगाङाव नरक नुखा तमंग चामंग सिनि जे पार्टी वर्कर्स रक एक्टिव वारियर्स रक ताइ आम जनता रक सिनि आयं रतनपुर थाङै तंफुरो पुलिस रकनो अटैक खालामनानि सोंनुखा आबोनि परे प्राय 3 जन बरकनि बखरक फाटि काहायसे 7 जन हाय बरक इनजोर रोंखा बनि परे मिया हायनो हाय मिया हरता मुंजाउखा बेलफाङो फायै सिनि ताको खनि रंजन तमंग चामंग एरें एरें कोनो फानो एविडेंस सारा कोनो खलाया कारिनो बनो romwi तिनि बर कास्टडी वो दाखा गे तिनि बीजेपी हाय जे पॉलिटिकल पार्टी पुलिस नि फानो यूज खायै बर रक जे तंकसां तंगै तंगमानि ओबा हायके जे बयार तंकसां नो सबाय तंगमानि हालक सबाय तंगमानि अबनो तै निंदा खायै कन्डेम खायै जोंतिनो जागा बेलफाङो रूट ब्लॉकेट खायक्या ओ रूट ब्लॉकेट हमसे बाय थाग्या जों साइमानो जुदिनो सिनि ओ ताको खनि रंजन न काहाम करंखा जुदि ताबुक रिलीज खायां कांके तिनि तो रविवार खनानि दिनोबो पूरा ओ रामचंद्र गाडो सिनि ओ बेलफां जागावो हाजार हाजार बरक खाइ जों रूट ब्लॉकेट ताइ खालायजाखनाय हायसि ताइ अबनि दायि पुलिस प्रशासन नंनाय सरकार नंनाय हायसि ताङै इंका एरें एरें जेबाबे तिनि सिनि बरक रकनो हुमकि दुमकि रुवै सिखिरुवै तिनि जेबाबे खालाय तंगो आबो जत पाब्लिक रक नुगो हायसि ताइनरो अबो नुखना रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सी जे 12 नंबर रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सी वो जे दिनो इलेक्शन नि रिजल्ट काउंटिंग नि डे खुलाम खुलाम मेडिया रकनि बुसकाङोनो बुसक जराति रेगिं खालायै सिनि वोट न खगनानि नायख्या सिनि काउंटिंग एजेंट रकनि साखाव बुसक जराति हमला खालायख्या अटैक खालायख्या बनो पुलिस प्रशासन मकल खुलुगै नुगै तंमानि सत्तबो कोनो एक्शन नाजागलिया हायसि गा तिनि जेबाबे जनतानि जे कथार वोट रि हमानो पर्यन्त से बरक शेकनानि बागि नाय तंग पुलिस प्रशासन यूज खायै आबो टोटली अनडेमोक्रेटिक हायसि जे बरक तिनि अबा हायवान सुगै तिनि खलाय तंनाय बोसकांनि सालो जनता रकनि जे आक्रोश जलिमुं तैबो उत्तेजनांनाय हायसि आर तिनि जों कसां कसां बाबे पीसफुल बाबे एकटा डेमोनस्ट्रेशन नि बिसिंतै ओ जागाव बेलफाङो जों रूट ब्लॉकेट खायक्या जुदि तिनिनि बिसिङो सिनि ताको खनि रंजन फियोग्या कांके खनाय सालाबते उत्तेजनांनाय तैबो कतर नाय ताइ आबो सोंनारकनानि सम्भव लाख पाब्लिक तैबो बिखुब अंगै जलिमा बिसिंतै तैबो बुसकाङो नंखरना हायसि आबोनि दायि पुलिस प्रशासन मानानाय आबोनि दायि सरकार मानानाय पाब्लिक नाना कग्या हायसि हामबाय टोटल कयजना रमजाखातै बुसक जना टोटल बियासक जरातै सिनि प्राय 5 जना हाय रमजाखा बर खरकनि खरक तामनो फियोगि रेखा ताबो हायनो हाय डिटेन्स आ जागाव तलांजाक सिनि ताको खनि रंजन बनि परेबो प्राय 70 जना हाय बरकनो एरें एरें केस खलायजाक खायसि ओ बररक तिनि कुनो खायावै तंकसां तंगै तंनाय रक तंकसां हामजागि तंनाय बररक बरकनो जेबाबे एरें एरें केस खलायै अबा हायके पुलिस प्रशासन जे टर्चार खाइ तंमानि अबरकनो किन्तु जों निन्दा खलायो सेलंगो कन्डेम खायो हायसि तिनि जों अबनो पुलिस प्रशासन साननि मुसुङो नरकनि जे बायस जों बीजेपी बाय मिलि सामं खाइ तंमानि आबनो टोटली स्टप खायदि जनता जे सामानि खरां जनता जे नायमानि खरां ताइ जनता रकनो नर पीस बाबे मेंटेन खायने बागि जे चंगजाक मानि बारजा आबनो नरक आबनो फुलफिल खायदि हायसि तिनि
যদি খনিরঞ্জন দেবর মাসিনি তাকো গিয়ক ইয়াংকাই খানাতাইবো বৃহত্তম আন্দোলন নংখরজাকনাই হাইছি পুলিশ প্রশাসন মে আংকক সাকা एसपी बे कॉक साका एडिशनल एसपी बे कॉक साका एसडीपीयू बाय बे कॉक साका एन उसीबो तिनी मॉर्निंग आनो फोन खाइ के हाइसी बरक बाय कॉक सालाइनो तंगो बरक तो रिलीज खाइने कॉक किंतु ताबसुक जरा आई थिंक ऑलरेडी 1 o'clock लाइजाक ना ताबुक फानो रिलीज खाये को जुदि समयनि बिसिङो रिलीज खायांकाय सोंथाय नारक मांगलाक पाब्लिक नो पाब्लिक अनेक बिखौ बुंजा खाइसी सार तिनी कयता जरा लामा ताबुक जों पुरा सारिक जरान तंनाय